बे गेजेराव फैनानै लांफैनानै खावलायहरबाय मोसाथिलिनि गेजेराव एकदम बुरजा मोनथारबाय आरोबाव उनावहाय बेनिफ्राय साबसिनै मोसा बिराद मोजां जादों जाबाय समनि आंखाल दे खुलुमजोबलाय नांला टाइमा खम जोंहा लागाव बे गेजेराव फैनानै लांफैनानै खावलायहरबाय मोसाथिलिनि गेजेराव दा जोंहा मोसाफैगोन सानस्रि ग्रुप बिनि उनाव मोसागोन
एकदम बुरजा मोनथारबाय आरोबाव उनावहाय बिनिफ्राय साबसिनै मोसा बिराद मोजां जादों जाबाय समनि आंखाल दे खुलुमजोबबाय नांला टाइमा खम जोंहा मोसागोन सानस्रि ग्रुप आरो बिनि उनाव मोसागोन दुएल डान्स रनजिता